मोजां बे खाबुखौ होनायनि थाखाय गासै 140 लोगो लाज्लायनाय हाबाफारिनि दिनै सेथि हरनि हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो लिरथुमगिरि आरो जोंनि बे आमजुलि दखरानि जे हाबाफारि बेनि इसोरनि बाथ्रा बुंना लिंहरजानाय बुंथिगिरि सार जोंनि आमजुलि दखरानि एरिया पास बे बोराइनाय सिन बायदियै आरो बोराइनाय सम बायदियै जोंनि लाइमोन गिर्जाजों जोङो दोंसे मेथाइ रोजाबनायजों जों नोंथांमोनखौ बरायनि लोगोसे मेथाइ रोजाबनायनि उनावनो जोङो दोंसे मोसानाय दिन्थिनायनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ जोङो बरायनानै लानो थाखाय जों हास्थायदों Danthamari